हेलो रायजो राजा नोंथांमोनखौ आं चेनेलाव बयखौबो बरायनानै गोसो गोरबोनिफ्राय दिनै जों मानसि गोमानाय आरो माखासे बिजनेसनि खोथा जों दिनै सावरायगोन। आंनि इउट्युब चेनेलाव बांसिन बिदेशनि आउटनि मानसिफोर दं, बेनिखायनो आंनाव बिदेशनि आउटनि बांसिन मानसिफोरा आंनाव भिडिअ खालामनो थाखाय रिक्वेस्ट खालामहरो, जेरै कार्बिआंलं, जेरै धेमाजि, जेरै लखिमपुर, जेरै नागालेण्ड, जेरै मेघालय, बेफोरबायदिनो बर'फोरा आंखौ बांसिन सापर्ट खालामो। अके लोगोफोर, आरो गोबां मानसिफोरानो आंखौ माथो इंलिश रायलायानो नोंहा दा, माथो इंलिशनि बाथ्रा बखिबाय थायो, मानो हेलौ, मानो हाय, मानो वेलकाम होनबाय थायो होननानै बयबो बुंबाय थायो आंखौ। मा होनबावनो आसोलफोर, बे इंलिश जाया, बे इंलिशखौ गासिबो रोंगौ, बेखौ गथ' गोरलैफोरानो रोंगौ। बे ब्र, हेलौ, वेलकाम, थेंक इउ, ब्र, बेफोरखौ गासिबो रोंगौ, बेफोरखौ उन्दै उन्दै गथ'फोरानो रोंजोबगौ। बे हिन्जाव रुवाथि थाग्राफोराबो रोंगौ, बे दाहोना थाग्राफोराबो रोंगौ, बे ब्र, हेलौ, वेलकामफोरखौ गासिबो रोंजोबखागौ। बेखौ गोरोंनानै जेबो लाब गैया, आं रोंखाया होननानै खोन्थाखादों सिगांनो, आं खुला खुलि बुंखायो आं इंलिश रोङा। आं इंलिश रोंनायबा इंलिशनिनो चेनेल खुलिगौमोन मोनसे, ना मा होनो? आंथ' इंलिश रोंखाया, मिथिखागौ। माय नेम इज प्रान्जल नार्जारी, बेफोरखौल' रोंखागोन। हेलौ ब्र, हाउ आर इउ, बेफोरखौथ' रोंखागोन। बेफोर इजि, बेफोरखौ गासिबो रोंगौ। नाथाय खायसे बुस्थुफोरखौ आं रोङा, माने आं रोंखायानो, आं खुला खुलि बुंखाबाय, नोंथांमोना मिथिखाबाय। आं सिगांनो मोनथाम मोनब्रै भिडिअ बुंखांबाय आं इंलिश रोङा होननानै। दा जियानो जादोला मेन टपिकआव फैनोसै। जायबा गोमादों बिसोरनि नामानो जाबाय रितु बाग्लारि आरो रुमि बाग्लारि। बिसोरनि डिस्ट्रिक्टआ जाहैबाय कार्बिआंलं डिस्ट्रिक्ट, वेस्ट कार्बिआंलं, आरो लोगोसे बिसोरनि पस्ट अफिसआ जाबाय पाहारगुरि। लोगोसे बिसोरनि गामिनि मुङानो जाहैबाय नाम्बार 1 खानापारा, माने 1 नाम्बार खानापारा। बिसोरनि गामिनि मुङानो जाहैबाय 1 नाम्बार खानापारा। बे जाबाय वेस्ट कार्बिआंलंनि सिङाव थानाय 1 नाम्बार खानापारा। बे जायगानिफ्रायनो बिसोरो शिलंआव खामानि मावनो थांदोंमोन, नाथाय शिलंआव खामानि मावनो थांनाया दिनैसिम 6 मास बारलांबाय, दासिमबो जेबो खौरां गैया, शिलंआवबो गैया होननानै खौरां मोन्दों। आरो बिसोर सानैनि गेजेराव सासे गथ' दंमोन, बे गथ' आरो रुमि बाग्लारि आरो रितु बाग्लारि, बिसोर साथामजों गोमानानै दं दा। दासिमबो बिसोरनि न'खरनि मानसिफ्रा जेबो खौरां मोनाखै। 26 जानुवारियावनो बिसोर थांदोंमोन शिलंआव खामानि मावनो थाखाय, नाथाय दासिमबो शिलंआलाय बेसे गोजान, शिलंनिफ्रायबोथ' शिलंआव दंब्लाथ' खनसेबाबो फन खालामजायोना। दा बिसोर साथामा बबेयाव दं, बबेयाव गैया, ना थैखो ना थांखो, ना मोनजादों ना मोनलोङाखै, बेखौ साननानै बिसोरनि न'खरनि जायबा वेस्ट कार्बिआंलंनि 1 नाम्बार खानापारानि मानसिफोर जायबा बिसोरनि न'खरनि असे बिमा बिफा बा बिदा फंबाय, बिसोर गोबां दुखु, मानोना बिसोरखौ जेबो खौरां मोनाखै दिनैसिमहालागै। जायबा रुमि बाग्लारि आरो रितु बाग्लारिनि असे फिसाज्ला, बिसोरनि फिसाज्लानि मुङानो जाबाय अजय बाग्लारि। नैबे नुबाय थानायानो जाबाय रुमि बाग्लारि आरो रितु बाग्लारि। बिसोर सानैजों हौवा हिन्जाव, आरो लोगोसे बिसोरनि गथ'नि फट'खौ मोननाय जायाखै, मानोना गथ'आ उन्दैसोमोन। बिसोरनि गथ'नि फट'खौ न'आव गालांनाय जायाखैमोन। दा बे फट'आबो पासपर्ट फट'सो, दा बेखायनो बिसोरनि अरिजिनेल फट' गैया, बे पासपर्ट फट'सो। नोंथांमोना बे जायबा रुमि आरो रितुखौ सोरबाफोर नुदोंब्ला थाबैनो नैबे स्क्रिनाव नुनाय फन नाम्बारफ्राव खालामनानै थाबैनो फोरमायहरदो। जोबोर जोबोर गोजोननाय थागोन, लोगोसे रोजा रोजा साबायखर थागोन। बिथांमोननि डिस्ट्रिक्टआ जाहैबाय वेस्ट कार्बिआंलं, लोगोसे बिसोरनि गामिनि मुङानो जाहैबाय नाम्बार 1 खानापारा। बे नाम्बार 1 खानापारानिफ्राय बे जायबा रुमि आरो रितु आरो लोगोसे अजय बाग्लारि, बिसोरो खामानि मावनो थांदोंमोन शिलंआव। शिलंआव खामानि मावनो थांनाया मा जाखो, दिनैसिम 6 मास बारलांबाय, 6 मास नङा, 26 जानुवारियावनो थांदोंमोन। आरो लोगोफोर, नैबे नुबाय थानाय बिथाङानो जाहैबाय बेनेडिक्ट मोसाहारि। बिथाङा लकेल दाउ फार्मनि मालिक, बिथांनिया मोनब्रै मोनबासो लकेल दाउनि फार्म दं। दा बिथाङा बेंटलाव गावनि अरिजिनेल फार्म दं, बेंटल जायबा चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय बेंटल, बे बेंटल एरियायाव बिहा लकेल दाउनि फार्म दं। आरो लोगोसे बिहा गोबां दाउदैबो दं। दा बिथाङा लकेल दाउफोरखौ साप्लाइ खालामगासिनो दं, जेरै बाक्सा डिस्ट्रिक्ट, चिरां डिस्ट्रिक्ट, जेखिन बेखौनो साप्लाइ खालामगासिनो दं। आरो लोगोफोर, नोंथांमोना सोरबाफोर बे लकेल दाउनि फार्म खुलिनो लुगैदोंबा बिथांनि नाम्बाराव थाबैनो कन्टेक्ट खालामनानै खौरां हरदो। खुलिनो लुगैदोंबा खुलिनो लुगैदों, बिथाङानो साप्लाइ हरगोन दाउखौ। नोंथांमोना जेबो सिन्था खालामनाङा, बिथाङानो फुल गाइड नोंथांमोननो बुजायनानै होगोन, माबोरै खालामनांगौ माबोरै खालामनाङा, बिथाङानो फुल डिटेल्स नोंथांमोननो फोरमायनानै होगोन। जायबा बेनेडिक्ट मोसाहारि, बे बिथाङानो लकेल दाउनि फार्मनि मालिक। नोंथांमोना माखासे नैबे लकेल दाउनि क्लिपफोरखौ नायबानो जाबाय। नैबे बेनिनो लकेल दाउनि फार्म, जायबा बेंटलाव दं, बेनिनो बे लकेल दाउनि फार्म। नोंथांमोना सोरबा गोसो गुदुंब्ला थाबैनो बेनेडिक्ट मोसाहारिनो फन खालामनानै खौरां हरदो। सोरबाफोर लकेल दाउनि फार्म खुलिनो लुगैदोंब्ला गोबां लाब जागोन लोगोफोर, गोबां लाब जागोन, गोबां लसनि खोथायानो गैया बे लकेल दाउनि फार्माव। नोंथांमोना जुदि फुल डिटेल्स मिथियोबा, बोरै फिनांगौ, माबोरै जोथोन लानांगौ, दाउफोरखौ माबोरै अननांगौ, बेफोरखौ नोंथांमोननो गासिबखौबो फोरमायनानै होगोन। जायबा बेनेडिक्ट मोसाहारि, बिथाङानो नोंथांमोननो फुल गाइड खालामनानै होगोन। स' गाइस, दिनैनि भिडिअ बेखिनियावनो जोबनाय जाबाय। गुबुन मोनसे गोदान भिडिअनि गेजेराव थाबैनो लोगो मोनगोन नोंथांमोनखौ, मोनसे गोदान टपिकनि गेजेराव। फास्रा नोंनि बाहां बिरहां बिरग्लाबनाय नोंनि गोमो गोथां बाहां बिरहां सिखिरि बादि खानाय रुमबां मेगन माइसालि माइ जोसा जोंनि दुब्लियाव रोजाबो मेथाइ दाउस्रि फालो माइनाव जोंनि सोमखोर गुवार फोथाराव जोंलाय जुगुरुब जुगुरुब एखावरि गांजेमा
जोंनि